Ini siang gue. Yo. Wah. Smooth lagi tuh untungnya berian. Buah mandam. Jeredam. Eri rumah rena. Acha. Jeबो नङा 3000 ल'आलाय बयबो थाफैनो हाखायो आरो बयबो थानानै थांखायो 3000 आजिखालि जेबो नंला आरो औ जानला मोनलायावसो गारलाबायो फैसाखौ बेखौ गारनायलाय माथोखाय हेलो गाइस वेलकाम बैक टू बिली ब्लग स आं दिनै मोनसे गोदान ब्लग लाबोलायबाय नोंथांमोननि सिगाङाव स जों दिनै थांगोन सिमलायाव जोंनि स्टाफनि एसे मिटिं दङ ट्रान्सपर्टनि स नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं जेसे हायो नोंथांमोननो देखायलांसै लोगोफ्रा नै ओरै थांबाय स नोंथांमोननो लोगोफोरखौ एसे देखायबायना केमेरालाय न'आवसो दङ डिएसएलआरखौ लाबोनो बावबायलै गाइसमोन रागा जोंलायलायबाय नै सासे थांगोननि माबायदि एक्साइटेड जाखो नोङो दा एसे दै लोंनो आरो मा मा देखायलांगोन नोङो जायगाफ्रा एसे लकेसनफोरखौ एसे मोजां देखायलांदो दे Finally guys, दा सफैबाय आरोना जों इन्डो भुटान गुड्स केरियार्स ट्रान्सपोर्ट नायदो गाइसफोर बेयावनो जागोन आरोना चलो ओंखारदो गारि गंसे मानसिफ्रानो गैया नामा सफैबाय ना ओमफ्राय सोरखौ इनभाइट खालामनाय जादों होनदों सार मोना बिटिआरनि ट्रान्सपर्ट मिनिस्टार ओके खालामनाय जादों आच्छा हानाय नंला होननाय खोनादों दा मा जायो नायनोसै आरो ना जायखिजाया नोरैहाय लोखि बाजारा ओरै थाबाय आरो ना ओमफ्राय जोंनि अफिसा बेनो आरो बेयावनो लोखि बाजार गाइस बियो नायलांदो dan yakin lama Bilee so नोंथांमोननिफ्राय सरि बिनाय थाबाय थ मानि थाखाय होनबा सरि बिदों होनबा आं दायो जिखिनि भिडिअ देखायनांगौमोन आं बेखौ देखायनो हाला मानो होनबा मोनसे फिसा प्रब्लेम जाबाय बे प्रब्लेमखौबो आं खोन्थाजोबथ' हाथ'ला उनावहाय आङो जिखिनि हायो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जों दंफैयो मावजिगिन्द्रि सुमु बागानाव फरेस्ट एरिया जायगाया बिराद मोजां आरोना जायगाखौ नायनो मोनथारदों नोंथां शुट खालामनो फट' बायदिसिना बिराद मोजां आरोना बेहाय माबायदि मोनदों जायगाखौ दा बुंलाय सेल्फि लादों माबायदि मोनदों खुब मोजां मोनदों फैनानै ओमफ्राय मा बागान दं बे सुमु बागान मानास पार्कथ' जानांगौ ना बियो फरेस्ट पार्क गोलैयो नालाय पार्कखौनो होनदा ना आच्छा बेयावनो माबा आरोना रुम बायदिसिना मोनगोन थाफैनाय माबाफोर फैबाय आरोना पार्क बायदिसिना फैबाय माबायदि मोनदों बुंदो माबा स्टाइल ना फैनो बिराद मोजां मोजां आरोना थान्दा मोनथारनाय जुदि गाखोनानै जायगाया मालाबा हरसे उन्दुलांनांगोन उन्दुफैनांगोन मालाबा हरसे ग्लास नैथिंबो दंबावो आरोना गाइस नैथिंबो दङ नायदो ओरैबो जों बेयाव माबायाव लोखि बाजाराव दान्दिसेम फैनानै नैबे लोखि बाजारनि मा होनो
फरेस्टार माबा नामा बियो मावजिगिन्द्रि फरेस्टार माबायाव एसे दसे सम फैदों बेयाव जोंनि जानाय लोंनाय एसे खाजाबो जागोन लोगोसे नैबे बिली ब्लग्सखौ बिथांनिखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दा बर्तमान साबस्क्राइबारा बहुत खम जाना दं बिथांना लोगोसे साबस्क्राइबारखौ बारायनो थाखाय नोंथांमोना सापर्ट खालामना हो बिथाङा मोजां मोजां ब्लग लाना फैगोन नोंथांमोननि थाखाय एकदम इन्टारेस्टिं नोंथांमोनाबो सापर्ट होयोबा माने साबसिननिफ्राय हामसिन लाबोनो हागोन औ नोंथांमोना सापर्ट होयोबा माने बिथाङा आरो साबसिननिफ्राय हामसिन माने ब्लग लानानै फैगोन आरो मोजां मोजां जायगाखौ माने देखायगोन नोंथांमोननि सापर्टबासो माने फुल सापर्टबासो नङाब्ला हानाय नङा होमबासो इन्ट्रेस्ट जागोन बिथाङाबो ब्लग खालामनो नङा होमबा टपिकखौ एसे खुदो टपिकखौनोसै लान्थ' नुगोन खोमा नुनाय नङा नोंथां लान्थ' नुगोन ब्र माने जों खाथिनिबाबो माने एक्चुअलि लोगो मोनलाया एसे खम मानो होनबा बयहाबो मोनसे खामानियाव बेस्थ' थायो नालाय बेनिखायनो आरो नङाबाथ' खाथिनिसो एकदम 1 किल'मिटारनिबो लामा नङा आरोना जास्ट एकदम दसे माने हमनो थांब्ला जों 5 मिनिटावनो माने आरामसे इजिलि लोगो हमलायना फैनो हायो आरो थेवबो सोलाबलाया नालाय खिन्थु सिगां खिन्थु लाइकि एबाव जों लोगो मोनलायबाय थायोमोन माने बिदिनो लाइभ होलायबाय थाबा लाइकि एबाबो माने बेन जाना होबाय नालाय बिनि थाखायनो जों बारा माने लोगो मोनलायै बायदि जाना दं आरो दा ओमफ्राय बे मावजिगिन्द्रि पार्कआव माबायदि मोनदों फैनानै मोजां मोनदों बेखौनो आं बारा गिदिंजोबाखै दसेल' जास्ट ओरै फैबाय माने मानासाव फैनानै ओमफ्राय बेरायनानै मेङोबा रेस्ट लानो हागोन आरो ना ओमफ्राय जायगा दंखायो ओइखै ओरै लाइन आं नोंथांमोननो दहायनिफ्रायनो एसे देखायखाबाय बिदिब्ला नायलांबाय थादो आरो ना लोगो मोनलायखासिगोन एबारनिफ्राय दे मोनसे बारा बुंनायनिबो माबा गैया एक्सपिरियेन्स गैया नालाय नोंथांमोना जुदि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जुदि नुदोंब्ला नायनानै निमाहा होबानो जाबाय आरो ना दे रुमखौ हाबनानै नायनायसैलै ना Wow, my God! Bed. Solid. Beautiful bed. Uन्दुग्राया बिराद मोजांलै खिन्थु बारल'लाय नामा वाह मोजां गोलांनानै नायलायलाय एसे बोरो बाथरुमालाय वाव बे जाहैबाय बाथरुम आरो ना ओरैबायदि मोजां एकदम क्लिनखा आरो ना हाबदो बरिया नै आयनाबो दंलायलायो माथो ने थिखांनानै नायनांगोन बरिया लाबोगोन दा औ माने नङा दे बेड कमेन्ट नङा माने उनाव फेमिलिसो आरो ना गासिबो बानायनाया वेस्टार्न टाइपनि ओमफ्राय नैबे आदाया इनचार्ज दे लाइटबो दं माथो गोजौआव बरिया बा रमान्टिक वाव नामखौ मिथिफेरानो खिन्थु रमान्टिक लाइट नामा रमेन्टफ्रासो माबायदि मोनखोथाय जायगाफोरखौ एकदम सलिड कादा माने इयाव फैनानै ओरैबायदि बिन्दास नांदों ना जेरै जिरायनानै ओरै बारनो मोनो माने गोसोखौ बिराद इन्टारेस्ट मोनदों आरो आच्छा माने बिन्दास आरो ना बरिया बक्स बावलायसो दांनायबायला खिन्थु बरिया दांनायबाय आं नै नायनोसै आंबो यो बवा स्मुथलै खिन्थु उन्दुनाया बरियानो 3000 बवा इमान दाम 3000 जेरै दाम ओरै रुम आरो ना आच्छा जेबो नङा 3000 ल'आलाय बयबो थाफैनो हाखायो आरो बयबो थानानै थांखायो 3000 आजिखालि जेबो नंला आरो औ जानला मोनलायावसो गारलाबायो फैसाखौ बेफोराव गारनायलाय माथोखाय बाथरुम ओरैहाय फेसिलिटि एकदम स्टेन्डार्ड आरो ना एकदम बिराद नायदो एकदम क्लिन आरो ना जेबो माने माबा गैया आरो सुपार एकदम रुमखौबो नायबाय लोगोफोर बेखौ आलमारि आरो ना इयो दे बिदिब्ला रुमखौबो नायखांबायसै
बाहेरायावबो एसे ओंखारनायसै ना मा होनो बिजय दे गरायबो दंलायबावोसै नै गरायबो नुगोन गाखोनो हागोन गांसोआनो गैया ने माखौ जाखो नै गराया गांसो जागासिनो दं गासिनो ओरैहाय नै ओरैहाय आरोना बे मानास बाउन्डारि आरोना मानास बाउन्डारि ओरैबायदि मोजां आरोना प्लेसआ बेवहाय मानासाव बेरायफैबा नैबेहाय टाइम सर्ट जाबा नैबेहाय हाबलांनो हागोन नैयावनो रुम दंजोबखायो जेरैथिं रुम दंखायो नोंथांमोना बेयाव फैयोबा मालाबाफोर रुमफोर थानानै थांनो हागोन आरोना ओरैहाय एकदम नांजोबखानाय आरोना नालांखोथारदों गाइस जाग्रोनोसै मा मा बेदर दं लकेल ना दे जादो ओंखाम जानोसैलै जाग्रोनोसै बादो भिडिअफ्रा